दिनै 20 तारिख नभेम्बर 2023 आगरतलानि प्रेस क्लाबाव पार्टी आइडिएफनि सेन्ट्रेल एक्जिक्यूटिव कमिटिनि कैसा जों इमारजेन्सि मिटिं सम दिनै आज'लायनाय दिनै बे मिटिंनि मूल उद्देश्य जोंनि पार्टी बर्तमानाव जे परिस्थिति बहाय दं जों आबोजा आलोचना खालामनाय पार्टीनि आगामी दिनाव जेबो गाहाम साथि सालायनो बादै जोंनि पार्टी सारा त्रिपुरायाव दंनाय रावनो त्रिपुरानि डिमान्ड मथे कैसा जुरालु आन्दोलन खालामनायनि बागै जों राज्य भित्तिक कैसा गेदारिं खालामनाय थां दङ आंनि बागै दिनै मिटिंआव स्पेशल आलोचना खालामनाय आबोनि बादै पार्टीनि विभिन्न इस्यु गोबां आबोजाते जों आलोचनायाव दुनियाखौ सालायदे जों अनेक किसु पार्टी सरकार सालायनाय तो आबोनि बागै दिनै सिगां जों मिटिंनि उद्देश्य लाइट थांनाय सालाव डेभलपमेन्ट प्रेस मिट खाथिनि सागा आइपिएफनि सिपिएमनो फैसा सरकार आसना बायसिनि त्रिपुरालेण्ड सानो आबो हानि बार कक्सि जाय दङ जे आइपिएफनि दाबो त्रिपुरालेण्ड सानलिया अब बुम भागे दंथरो ना आबो तो मा सानाय अगुर बाबु बा अगुर दा जों बनत जोंनि मोस्ट सिनियर पार्टी आइपिएफनि त्रिपुरालेण्ड दाबियो दिन सालजाबिनि नेतृत्वआव जों दंखायजा तियाबो तिनि पार्टीयो करे आंगे ता वासुबी साका ता वासुबी सानाय अब बिन मेटर अब पार्टी आइपिएफ तीन बारे कोनो हेदे पार्टी आइपिएफ पयलानि सिमिर तिनि जराते जरा पार्टी आइपिएफ दंनाय दाबो जराते तां दङ त्रिपुरालेण्ड आन्दोलन दङ राजनीतिक भाबे आन्दोलन खालामनायनि बागै जों तिनि जराबो बीजेपी आइपिएफ टिभि सरकाराव दङ आगामी दिन मा सबनाय अब परेनिता दाबो जरा जेतमनि जों आबन दंनाय त्रिपुरालेण्ड दाबि थायो बेबायदि ताबो सरकाराव तरिसिन मन्त्रि दङ न जातो सानो या जों सक्त बुखाग्रा खायचिनि आन्दोलन जों खान्थाफोर थाइजाखौ बे मन्त्रि हইতে नेतृत्व हইতে যতন তিনি যে গণতন্ত্র কটনতন্ত্র সভাও বাঁচাই जों त्रिपुरालेण्ड एकाव साइड आउन बागै अगुर बाबु ताम जों सियादों हानुयादों नागिसादों अब बिन मेटा आरो जों आउन बागै जों